दा 10 बोसोरनि उनावनो माबायदि डेभेलप जाखो नायदों माबायदि नायदों अमा बेदरना जाजायोना जाजाया लोगोफोर आंनि बे नायबाय थानायाबो आंनि नोंनिनो साबसिनखा आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ नोंथांमोननो बयनोबो जासिहरग्रोनाय जाबाय बेजों लोगोसे बेंज्लाय नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबावबाय दिनै लकडाउन सानडे ओमफ्राय जों दसे सम मेन र'डआव ओंखारलांनो नाजादों बेयावनो नोंथांमोनजों दसे सम इन्टारेस्ट खालामनो फैलायबाय थुदो बिदिब्ला नानि सुइमिं पुल दं नै बेयावहाय नायदो दिनैहाय दैयाखौ सोलायबायना एकदम क्लियार नुदों नै थांखासिना ना मा बिलाय जोङो दा मेन र'डआव ओंखारबाय ओमफ्राय बेनो जाहैबाय जोंनि रेस्टुरेन्ट एरिया जोङो बेयाव बावैसोनि उनावनो खारसिगोनसो ओमफ्राय नैबे मेन र'डखौ नोंथांमोननो देखायनि बे जाबाय मेन र'ड दिनै लकडाउन माबायदि समायना नुयो दंफां लाइफांफ्रा दंफां लामा सेर सेरनो ओमफ्राय बेयावनो नै साखाथियाव दङ जाहैबाय मन्दिराबो क्ल'ज मिथिबायना सुनिबार देवबार लकडाउन ओमफ्राय ओरैहाय माबायदि फुजा खालामो बेखौ नोंथांमोननो देखायनि बेयाव दङ जाहैबाय फाख्रि बिफां ओरैनो बे रोखोमनि नुगोन नोंथांमोना बेनो जाहैबाय मन्दिर फुंजा माथिनो गोलदें गालदां सोर सोर फुजा खालामो मिथिया बेयाव मा भगबाननि माबा दङ आं मिथिला हाबनो होगोन ना होआथाय नोंथांमोननो देखायगौमोन आङो सिङावसो थाबाय लासाबो फुगारा माथो 10 बोसोर सिगां बे जायगाया ओरैबायदि हाग्रामोन जाहैदों माने गासैबो हाग्राजोबखामोन आरो दा 10 बोसोरनि उनावनो माबायदि डेभेलप जाखो नायदो बे जायगाखौहाय नोंथांमोना सिमां बायदि जोंनि बड'लेण्डआ माब्लाबा बिदि 10 बोसोरावनो डेभेलप जाफेरदों जायाखै नायनानै ला ओरैबायदि डेभेलप नुगोन नोंथांमोना हारुफालि 10 बोसोरनि सिगां गैलाबो 15-16 बोसोरखौ दोनदो 15-16 बोसोरनि उनावनो ओरैबायदि डेभेलप ओरैबायदि हाइ लेभेलनि र'डफोर बिल्डिंफोर जायगाफोर सिटिफोर नायनानै ला जोंनि बर'आ माब्लाबा 10 बोसोराव 15 बोसोराव बेफोरबायदि डेभेलप खालामफेरदों खालामनो हायाखै मिथिबायना मानोना जोंनि गावबा गावनि उदै नायग्राया बांसिन बेनि थाखायनो डेभेलप खालामनो हायाखै बिसिनिखौ नायनानै ला 10 बोसोरावनो ओरैबायदि सारुफालि बिल्डिं ओरैबायदि सिटि ओरैबायदि बिफां लाइफां सारि सारि मिथिबायना हाईवे सार्कल होनना बुङो बेखौहाय नायदो माबायदि डेभेलपमेंट भैया मैंने सुना था यहाँ पे 10 साल पहले बहुत जंगल था बोलता है मेरे को किसी ने बोला था 10 साल के आगे बहुत जंगल था 10 साल बेफोरबायदि डेभेलप जाबाय आरो दा नायना लादों नोंथांमोना बेखौहाय सार्केल सिगनाल होननानै बुङोनो बे नैबे सिगनालखौहाय दा जोङो ओरै बारलांगोन ओरै थांनायसै दा भैया थेंक इउ बेनिफ्राय लानो मोनसेया ओरै माबायदि मांग्लुबदों बेन्दोंफ्रा नै माने डिजाइननिसो दोनबावखायो जाहैबाय दा माथो अमा बेदरबो मोनलाय बेयावहा हनै अमा बेदर मोनलायबावोसो नै माबायदि नायदो अमा बेदरना जाजायोना जाजाया लोगोफोर हरै हाबनांगौ अच्छा बेयाव फ्राय मोनो उस तरफ है उधर है अच्छा बेयावबो अमा बेदर दङ नै ओमफ्राय दा गामि जाहैबाय दा बेयाव जोङो खाजि जालांगोन आरो अमा बेदर मोनजायो गोबावसै ये अच्छा बेयावसो मोनजायो अमा बेदर खाजि फ्राय हा रायलायदोलै नों खानादा आं रोङालै कैसा देते भैया 2 प्लेट को क्या था एक की तो 1 प्लेट
2 प्लेट को 200 रुपये होता है, 1 प्लेट 100 रुपये। अच्छा जायोना मायो फैसा इसेबां गैले मालाय पेक मोनसे लादो पेटीएम होता है कि नहीं पेटीएम फोन पे गूगल पे है। अच्छा ठीक है 1 प्लेट दा जों खाजि जानानै थांगासिनो अमा बेदर मोनजायो बनि अमा बेदर टेस्टिंआ माबायदि जोङो बेखौ नायगोन ओमफ्राय जानानै जोङो नोंथांमोननो खिथासिगोन हेलौ हेलो हेलो भाई हेलो गाइस हेलो भाई नमस्ते नेम क्या है नेम क्या है नेम आपके नेम क्या है अमित अमित My name is Amit Hemant My name is Sadhana Hemant nice name Nice name nice name दा लोगो मोनगोन नोंथांमोनजों दसे सम जोङो अमा बेदर जानायफ्राखौ बांद्राय देखायलाबायनो बायला दखानाबो ओरैबायदि थारैनो अमा बेदरना जोंनि आखायाव सफैबाय नै बेसेबां मोनो 100 थाखानि दा बेखौ जानानै टेक्स खालामनानै नोंथांमोननो देखायनि कर्नाटक स्टेटनि अमा बेदर जानायनानै टेक्सटिंखौ नोंथांमोननो देखायनि जोंनि बायदि बांद्राय सुबिदा गैया माने रसा एसे खम ओमफ्राय एसे जुदा मोनजायो ओमफ्राय बिगुराबो गोबासिन माथाय जा गोरा नै बिगुरा रसालाय एसे दङ अमानि स्वाद मोनजायो ओमफ्राय जोंनि बायदि सेम नङा आरो एसे आलादा जाखांबाय लोगोफोर जाखांनानै पेमेन्ट खालामनानै थांनोसै ओमफ्राय दस्रायाव नोंथांमोननो देखायबावनो दा बेजों ओरै थाबायनानै फैबाय जोङो ओरै थाबायदिंनानैहाय ओमफ्राय नैबेयावहाय फिसा गार्डेन दङ नैबेयावहाय बेयाव दसे हाबनानै जिरायनायसै जोङो जायगाफोरखौ दा ओरैबायदि मोजां नुयोना कालारफुलनो र' आं केमेरा बायनो हाग्रोथों सालाखौ केमेरा बायनायनि उनावहाय दा बेयाव हाबनानै जों जिरायथ'गोन बे गार्डेन फिसायावनो दसे सम जिरायनानै एन्जय खालामनोसै ओमफ्राय जोङो ब्लगखौ बन्द' खालामथ'नानैहाय दसे लाइभ थानायसै चेनेलाव फैदो बिदिब्ला सिङाव हाबफैनो बे नोजोरखौ नायनानै ओरै मोनसे आरो माने ओरै मोनसे जाबाय आरो लामाया नायना लादो बे ओरै सिदाया जाहैबाय खुलुमबाय आरोखि ओमफ्राय नैबे ओरै थाङो ओरै थांनाय लुबैदों ओरै सिदा थाङो सिदा थांनाय माने सोरगोआव गाखोहैना फैदो जायगायानो फिसाल' एसे गिदिरब्ला मोजां जागौमोन माने जायगायानो फिसाद्राय एसे गिदिरब्ला मोजां जागौमोन बार खोलो खोलो सुदेम बार ओरैबायदि मोजाङै बे मा फिथाइ बिलाइ साया फिथाइ नामा जाजायोदां बिलाइआ लिसुनि बायदि नोजोरा बेखिनिल' लोगोफोर बे ओरैहाय गुन्थुं जानानै ओरै अरलांदों दा बेखिनिल' नोजोरा बांद्राय गुवार नङा ओरैनो गामियारि जिरायनो थाखाय आरो बियो जों लकडाउन हिसाबै फारसेथिं लकडाउनबो ओमफ्राय खामानिबो सुथि बेखायनो दसे जों इन्जय खालामनो फैबाय दा बहाय जिरायहैगोन बैयाव जिरायगोन ना ओरै जिरायगोन मोजां नुयो दा
मोजां नुयो ओरैनो बे फिसासा समायना जायगानिफ्राय आङो नोंथांमोनखौ बुंदों गासैबो सिख्लाफ्रानो आंनि बे नायबाय थानायाबो आंनि बन्द' खालामथ'दो दसे जों इन्जय खालामनानै थांनायसै ओमफ्राय जोङो बिदाय लानायसै नोंथांमोनजों जों दसे सम लाइफआव जिरायनोसै हरै फैदो बन्द' खालामनानै सारा बुहुमनि गेजेराव नोंनिनो साबसिन नोंनि बायदि रावनिबो गैया